गिबियावनो दुलाराय बर'फाजा आफादनि 52थि गायसनथाइ सान बे गायसनथाइ साननि गाहाम हामलायनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम आङो बावहरनाय जाबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर'फाजा आफादा मिरुनि बिथोन बायदियै नैबे बाथासिपुर मिलन गेजेरारि गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर'फाजा आफादनि 52थि जि जोनोम सान एबा गायसनथाइ सान बेखौ दिनै फालिदों। बे फालिनाय हाबाफारियावनो मिरुनि जानानै आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै दुलाराय बर'फाजा आफादा जोनोम जानायनि उनाव दिनै 52 बोसोर दिनै आबुं जाबाय। बे 52 बोसोर आबुं जानायनि उनाव सासे सुबुङा 52 बोसोर जानाय लोगो लोगोनो बिनि मावनाय दांनाय साननाय हनाया जिबायदि रोंखा राखा जायो, दिनै दुलाराय बर'फाजा आफादनि साननाय हनाय मावनाय दांनाय दिनै मेचुर्ड लेभेलाव फैबाय। दिनै बे आफादा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दिनै गायसननो हाबाय। बे आफादा दिनै बर' माहारिनि सिनस्रि आफाद हिसाबै दिनै गायसननो हाबाय। दा बेनिखायनो बे सिनस्रि आफादनि बे माहारियारि आफादनि सासे मावथि हिसाबै दिनै जोनोम सानखौ एबा गायसननाय सानखौ फालिनायाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समाव गासै बर' माहारिखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे दुलाराय बर'फाजा आफादनि जिबायदि खामानि जिबायदि मिशन, बै मिशनाव बाहागो लानानै गेरेमसा बर' माहारि दानायाव जाहाथे साफ्रोमबो बाहागो लायो, बेखौ आङो खावलायनानै आङो साबायखर बावनाय जाबाय। मिरु दुलाराय बर'फाजा आफादा दाख्लै जि 52थि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय माखासे थांखि लादों। बे थांखिया बेनो जाखिनि आद्रा दङ, आद्रा थानाय जि थांखि बेखौ मावफुंनो थाखाय थांखि लादों। थांखि हिसाबै गोबां दङ, जेरै बिटा रेकर्ड मावफुंनाय, जोंहा मिशन स्किल एन्ड क्वालिफिकेसन दङ, बे मोनसे हाबाफारि दङ। जेरै बड'फा मिशन सार्टिफिकेट चेन्ज बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे बे बड'फा मिशननिनो मोनसे हाबाफारि बायदियै गोबां हाबाफारि दङ। जेरै उन्दै बैसो हाबा जानाय बेखौ होबथानाय, समाजाव जौ जुवा ड्राग्स जानाय बेखौ होबथानाय, गोबां बिदिनो हाबाफारि दङ। बै हाबाफारिफोरखौ दुलाराय बर'फाजा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा मैया फोसावदों। दा बिथांनि फोसावनाय बायदियैनो फैबाय थानाय समाव जों साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना जों जानजि खाफ्राबाय। दिनैनिफ्राय जों फिन गोख्रों मोनसे थांखि लानानै जेसेबां मिशन दं बै मिशनखौ साक्सेस हिसाबै जों मावफुंनाय जों आगान सुरबाय। दुलाराय बर'फाजा आफादनि 52थि जोनोम सान आरो 15 फेब्रुवारि जोङो बयबो मिथिगौ। दुलाराय बर'फाजा आफादा 1967आव जोनोम मोनजेनदोंमोन। क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दाजेननाय जादोंमोन आरो बेवहायनो मुगानि आगदारि जायखौ जोङो बिमुं होदों बानेस्वर बसुमतारी बिथाङा आफादगिरि महरै बिबान लानानै बे आफादगिरि जाजेनदोंमोन आरो लोगोसेनो खनकेसर नार्जारी बिथाङा गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनदोंमोन। आरो बै समनिफ्रायनो दुलाराय बर'फाजा आफादा बर' माहारिनि जि थामोनथा रैखाथानि गासैबो दिगाव बा नोजोराव बर' माहारिखौ थांनानै लाखिनायनि थाखाय जि खामानिफोर मावनांगौ बै समनिफ्राय मावगासिनो दङ। आरो बिब्दियैनो दुलाराय बर'फाजा आफादा गोबां गुबुन गभर्नमेन्टनि जि नारसिननायाव जोङो एसे सिलिंखार जानांगौ बायदि जादोंमोन। आरो बै समाव दुलाराय बर'फाजा आफादा बर' माहारिखौ जुदि बे बुहुमाव फोथांनानै लाखिनांगौब्ला बेखौ नोजोर होनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बिथाङा बर' माहारिखौ जुदि बेहाय फोथांना लाखिनांगोनब्ला बड'लेण्डनि मुभमेन्टखौ बिथांनि जागायनाय जेनजों जादोंमोन। आरो बिब्दियैनो बर' माहारिया दिनै मोनथाम एकर्ड खालामबाय। 1993आव BSC एकर्ड जादों आरो बै BSC एकर्डआव जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो बै BSC एकर्डआव जोंनि गामिफ्रा थाफानो हायाखै बा लाफा जायाखै। आरो फैनानै 2003आवनो मोनसे BTC एकर्ड जालांबाय आरो बेयो बेल्टिजों जादोंमोन। आरो बेयावबो दुखुनांथाव बाथ्रा, जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो थालांनो गोनां जादों। दा फैनानै दुलाराय बर'फाजा आफादा फिन जे महात्मा गान्धीनि आदर्शखौ लानानै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बेखौ जोङो दुलाराय बर'फाजा आफादनि बै समनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2009निफ्राय बा 2009 सननिफ्राय बेखौ जागायजेननाय जादोंमोन। आरो फैनानै 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जोङो मोनसे एकर्ड मोननो हादों। आरो बै एकर्डनि गेजेरजों आनडिभाइडेड सनितपुर जिल्लाया गामि हाबसननो हानायनि 3.1 दफायाव दङ। आरो बिदियैनो जे 26 जानुवारियाव आसामनि मानगोनां मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गं 60था गामिखौ बिटिआरआव हाबसनबाय होननानै फोसावदों। आरो जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै बेहाय गोजोननाय दङ। आरो बेवहाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों
दे फार्स्ट स्टेप आरो सेकेन्ड स्टेप आरो थार्ड स्टेपनि बाथ्रा बुंदों माने खनसेयैनो बै जेबे जेबे ओनसोला बिटिआरआव थाफागोन बेखौ खनसेयैनो